তোমার একটু এটা আছে জকার মডেল নতুন দেখাই দি দাদা ওই তো বহুত ভাল দেখা পাইছি শুকুর লাগছে মোৰ এমটি জকার একটু प्राइसটো কিমান মান আহিব आरो गोबां मानसियानो दामि हेलमेट लानो हाया एसे खम रेन्जआव जुदि नागिरोबा बे हेलमेट एसे कम्फर्टेबल माने नै एक्जरनिया बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसे लागोन टेना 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 aku eta nutun video loi स्वागतम गाइस न्यू ब्लॉग लाना फैलायबाय दिनै नोंथांमोना गोबाङानो मैया ब्लग हेगारनायाव गोबां कमेन्ट खालामदो बेवहायनो एक्टिभ जानो नाजा सोरबा सोरबि सोंदोंमोन इमान गोबावनि उनाव दिनै ब्लग हेगारबाय गोबां मिस खालामदोंमोन आरो मायबाफोर जादोंमोन नामा होनना बेबादि गोबां कमेन्ट फैदो जाय जाय नोंथांमोना मैयानि ब्लगखौ नायाखै थांनानै नायबानो जाबाय आरो कमेन्ट खालामना हो आरो लाइकबो खालाम आरो शेयारबो खालामना हो स' दिनै निउ ब्लग नोंथांमोना नुनो मोनलायसिगोन आफ्टार 5 मान्थनि उनाव भिडिअ होदोंमोन आङो स' जेबो प्रब्लेम जायाखैमोन आङो ओरैनो बेरायनायबो जाखायाखैमोन आङो न'आवनो दंमोन बेनो रिजोना आङो एक्टिभ गैथ'वामोन नैबे ब्र'आ माने बाइकखौ मडिफिकेसन खालामनो होननानै आंखौ बरमायाव लाना फैदोंमोन आंथ' एक्सट्रिम मट' मोनफैबाय ओमफ्राय दा ओमफ्राय नों दा मा होनो दा बुंनो लागा जेबो गैथ'वा दा जोंनि नै दैदेनफायनि भिडिअखौ नाय लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो हो बाइकनि खामानिया इथिं बाहेरायाव सोलिगासिनो दा नै जोङो दुकान सिङाव दोङो एक्सट्रिम मट'खौ जाय जाय नोंथांमोना मिथिया लकेसनखौ आं खोन्थानानै होनोसै आरोबाव आवगायथ' भिडिअ खालामखांबाय ओरैनो ओमफ्राय दा आरोबाव बुंबावना होनि लकेसनानो टिहुनि स्टेसन थांनाय लामा जा गेजेरखिनियावनो दोङो ओमफ्राय गाइस इयाव गोदान गोदान हेलमेटनि कालेक्सन बायदि नोंथांमोना नायनो हागोन गोबां हेलमेट दोङो তোমার একটু এটা আছে জকার মডেল নতুন দেখাই দি দাদা ওই তো বহুত ভাল দেখা পাইছি শুকুর লাগছে মোৰ এমটি জকার একটু প্ৰাইচটো কিমান মান আহিব 5250 আৰু এই অফ ৰডিং একজনৰটো একজনৰ এইটো এমআৰপি তোমাৰ 5900 ডিসকাউন্ট পাই যাবা আহিলে এইটো আৰু গ্লাছটো কিমান মান আহে এনে গ্লাছটো ভাল গ্লাছ ললে তোমাৰ 1000 টকা মানত ভাল গ্লাছ পাই যাবা আৰু বাকি নরমাল গ্লাছও আছে 500 টকাৰো আছে আৰু কি নতুন হেলমেট আহিব আৰু নতুন আইছে দুদিনমান পিছত এমটি ৰাইছে এইটো থান্ডার 3 ডুয়েল ভাইজৰ কম দামত 6800 তাৰে পিছত তোমাৰ টাৰ্গেটটো মডেল এটা আছে হোৱাইটত এইটো এটা মডেল আছে স্পয়লাৰ থাকা স্পয়লাৰ আছে নতুন একদম ডাঙৰ স্পয়লাৰ এক্সিজৰ আহিব ন অফ ৰডিং নতুন অফ ৰডিং আহি আছে তোমাৰ লঞ্চ হৈছে খালি আমাৰ দোকান আহি পোৱা নাই বাকি ইগনাইটৰ আহিছে নতুন সাবৱে সাফাৰ এইটো কি হ'ল এইটো ইগনাইট নতুন ব্ৰ্যান্ড ষ্টিল বাৰ প্ৰাইচটো কিমান মান আহিব ইয়াৰ এইটো এনে 4700 টকা হয় আৰু আমাৰ ইয়াত আহিলে ভাল ডিসকাউন্ট পাই যাব এইটো এটা মডেল नै আছে गाइस इग्नाइटनि नोंथांमोना जुदि इयाव फैयोबा डिसकाउन्ट मोनगोन होनना बुंदो नि डिसकाउन्ट আছে ইগনাইট এইটো এটা আছে মডেল বহুত ভাল শুনি আৰু তলৰ পেডিং গিলা বহুত কিবা সব আছে এন্টি ফগ আছে ডুয়েল ভাইজাৰ এন্টি ফগ লগত লাগি আছে ডুয়েল ভাইজাৰ কম দামাवनो नोंथांमोना नै मोनगोन एन्टी फगबो लागि আছে एन्टी फगबो दोङो ओमफ्राय आरो डुएल भाइजार वा बरियानि बे आरो कालारा एटु এটা কালার আছে इग्नाइटरे नै आरो मोनसे बावार कालारा इटु सेम न प्राइस टु सेम प्राइस इटु बॉडी टु बेलेग न अलप एटु मेट बॉडी এমটি এটা নতুন মডেল আছে আমার বহুত ভাল এইটো দেখাত পাইরেটস মডেল नै गाइस जाय जाय पसायदो लांफैनो हागोन नोंथांमोना नै एक्सट्रिम मट'आव फैनानै मार मोजां नुखादां नै हेलमेटखौ आरो गोबां मानसियानो दामि हेलमेट लानो हाया एसे खम रेन्जआव जुदि नागिरोबा बेयावबो मोनगोन नै बेगानि दोङो এইটো কিমান মান আহিব কম ৰেঞ্জত এইটো এনে 2000 টকা হয় আৰু ডিসকাউন্ট আছে তাৰ ওপৰত आरो डिसकाउन्ट होबावनो ओंखारदो नै गोबां दोङो कम दामाव आरो
বেলেগ কিবা ব্ৰেণ্ডৰ আছে না নাই কম দামী আৰু আছে এইবিলাক ষ্টিল বাৰ্ড আছে ইমান ধুনীয়া 1500-1200 টকাত পাই যাবা ষ্টাৰ্টছনি দङ ओमफ्राय ষ্টিল বাৰনি দङ এনেকুৱা এটা আছে নতুন ষ্টিল বাৰৰ এইগিলা কিমান মান আহে ষ্টিল বাৰ্ডৰ এইটো এটা নতুন মডেল আহিছে তোমাৰ 1800 টকা এইটো খুলিবও পাৰি ডুৱেল ভাইজৰো আছে नै 1800आवनो जोबोर मोजां स्टिल बारनि जाय इउज खालामो जोबोर मोजां जायो हेलमेटा स्टिल बारनियाबो स' खम रेन्जआव इखिनि हेलमेटा दोङो ओमफ्राय बाखि बाइकनि एक्सेसरिसफोराथ' इनो दंजोबोआनो एक्जस्टও एभेलेबल न এক্সজস্টটো এইফালে দেখাই দিয়া এটা বুলেট এক্সজস্টটো ইয়াতে আছে এই বুলেটনি যায়বাই এইফালেতো লগাই আছে আৰু এনেকুৱা নতুন আৰু আহি আছে একৰা ফবিকৰ নতুন মডেল আহিছে এইবিলাক কিমান মান আহে এইটো এক্সজষ্টৰ প্ৰাইচ এইটো 3000ত পাই যাব আৰু নৰ্মেল একৰা ফবিকবিলাক আমাৰ তাত 2200 2300 টকাৰ পৰা পাই যাব ঠিক আছে দামखौ नै खोनासं উইথ ডিবি গিলা উইথ ডিবি গিলাৰ এইটো কিমান মান আছিলে প্ৰাইচটো এইটো 5000 টকাত পাই যাব 5000 বেন পাইপটো এক্সট্ৰা লাগিব বেন পাইপটো এক্সট্ৰা এনে বেন পাইপ মান কিমান মান পৰে এটা বাইক লৈ কথা এনএসএনএছত তোমাৰ 1500-1600 টকাৰ পৰা আহে এনেকুৱা আৰু ঠিক আছে গাইস नोंथांमोना नायनो हागोन नै अराजुनि निउ मडेल किमान आइबो इथु 4300 नो इनि उनाव इथु किमान लंग टू এইটো লং টু তোমাৰ হয় 5200 5200 नो गाइस इनि उनाव नैबे 4000 सो फैगोन गासैबो एभेलेबल दंजोबोनो नै निउ मडेलखौबो जा मोजां नुदो नै इखो गाननि दहायनिफ्रायनो गाननो होनना सानबाय दंमोन ओमफ्राय दा टुलखौ लाना फैनानै आं होननो हादो आंनि हेलमेटनिसा कम्फर्टेबल माने नै एक्जरनिया कम्फर्टेबल दै SMK निसाय आङो नै दा एक्जरनिखौ बांसिन कम्फर्टेबल मोनदो प्राइसा माने मोननैबो सेमानो SMK आरो एक्जर स' 7000 नि खाथि थांगोन आरो एक्जरनि ब्रेन्डनि लायोबाबो SMK ब्रेन्डनि लायोबाबो नाय जि नांगौ बेखौनो मोनजोबगोन सब एक्सेसरिसनिफ्राय बाइकनिफ्राय राइडिं गियारनिफ्राय बाइकनि जि पार्ट्स नांगौ हेलमेटनिफ्राय ग्लभ्सबो मोनजोबगोन नायलाय प्राइसा दङ इयाव 5250 एसे एनै डिसकाउन्ट जानो हानाय ओरैनोथ' MT नि हेलमेटफोरखौ डिसकाउन्ट बारा मोनबांखाया नै नायलाय माबानि नुदों कम्फर्ट बोरै नुदों गाइस कमेन्ट खालामना खोन्था नैखौ आं माने फसायखाबाय दै নাই এইটো কিয়ৰ MT কি বুলি কয় এইটো তোমাৰ হেই MT ক্ৰছ এয়াৰ পাইৰেটছ MT আৰু এইটো কি আছিল আৰু এইটো জকাৰৰ नैबे आरो जकारनि MT नि इ मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसे लागोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ইয়াতে কিবা ভাইজাৰ লগাব পাৰে ন ব্লেক ভাইজাৰ লাগে জি ভাইজাৰ লাগে সব আছে কিমান মান আহে ইয়াৰ ভাইজাৰ 1100 स' गाइस नै हेलमेटखौ लाबाय गाबोन नोंथांमोना नुगोन दा मोनाबाय बा थांसै थेंक इउ যাও দাদা দে বহুত দিনৰ মূৰত আহিছিল ভাল লাগছি পুৰা नै बायजोआव नायनो हागोन नोंथांमोना मोनाखाबाय नै बाइकआ इनोमोन खोमसिदो जेबो नुनाय नंला इयाव माने फग लाइट लगायदोंमोन इयो ब्र'आ 2000 लादो 2000 दासो मोजां जायो फग लाइटआ नायलाय नै 2000 लादो इयो फग लाइटआ मोनथाम फिचार दङ इनो क्लाब क्लिप इनि उनाव व्हाइट जोङो रेड जोङो इनि उनाव ग्रीन दे नोङो उनाव जदो दा थांसै दिनैथ' गाइस आङो हेलमेटखौ लानो होननानैनो सानाखैमोन फैनानै मोजां नुनानै गालांनो बानानै हेलमेटखौ लानाय जाबाय बरमा फार्स्ट गेट मोनफैबाय जोबोर गोबावनि उनाव दिनै बरमाखौ नुदो
बोरैबा मोनलायो माने बेयावनो थानानै थांबायना आंबो आगोलाव नाय लोगोफोर गिदिर गिदिर ट्राक मोनाबाय नालाय दा ट्राकफोरनि राजा जालायसिगोन दा मोनफैबाय नलबारि नै आगोलाव बरिया गेट बानायबाय नलबारि टाउन हाबग्रा जा बहुद सोलायगासिनो जायगाफोरा दिनैबोथ' टिउआव थांनानै लामाखौसो सोलायना थानाय नुबाय ओरैबादि गिदिर लामा जादों स्टेसनाव लागै दुकान माखा बन्द जाजोब्बाय लोगोफोर 8:30 जाबाय रंगिया टाउन मोनफैबाय ओमफ्राय हेलमेट गोदान लानायनि नामाव दिनै उदैखौ एसे फुजा खालामना थांनांगोन दानो बन्द जाथारो नालै रंगियाया मायबा मोनजालांगोन ना नांला जोङो आगोलाव मोनसे दुकानाव लाखिनानै जोङो जाना लानि ओंखाम उखैबाय डमिनस नैबे रंगियानि डमिनस नै गाइस सक लाइटआ बरिया खामानि होदो चलो फाइनालि जोंना अर्डारा मोनफैबाय थान्दा मोनसे अर्डार होदो निन'नि पिज्जा मोनसे अर्डार होबाय आरो पेप्सि मोनसे लुक गाइस लुक उदै बुंबाय गाइस माने जोंबो हाबबाय थाया इदि दिनै फार्स्ट टाइम नैबे रंगियानि डमिनसाव हाबदो टेस्ट दंमोन पिज्जाया जानो ना टेस्ट जादों लोगोफोर जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोननिसिम आंनि अननाय जासिहरनाय थाबाय आरो हाजासे नोंथांमोना गासैबो लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट मोनसे खालामथारबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्ट मोनबासो माने आइडिया मोनो मा रखम ब्लग खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना बिदिनो मोजां भिडिअ डिबि ब्लगनिफ्राय नुनो मोनगोन आरो गासैबो मोजाङैनो थाबानो जाबाय स्टे सेफ आरो जायफोरा गारि सालायो बाइक सालायो बिथांमोना अलवेज सेफटिखौ मेनटेन खालामबानो जाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन होनबा बाय बाय ना